ब्रेकिं निउज 24 बड'लेण्डआ नोंथांमोननो बिग ब्रेकिं निउज लाबोदों। सिखावा गावनि एल्ट' गारिखौ गालांना मोसौ खावना लांदों। एल्ट'जों मोसौखौ सोलायदों। थांनाय रबिबारनि हराव खोमसि सुजुग लाना उदालगुरि जिल्लानि सिङाव गरायबारि सनाखि गावनि गहिन बसुमतारीनि न'आव हाबना मोसौ खावना लाङो। मिथिनो हानाय बादिब्ला सिखावा गाव गाखोबोनाय गारिखौ गारनानै गालाङो। गाव गाखोनाय गारिनि नाम्बारा AS01AN7195 नाम्बारनि एल्ट' गारि। जाथायनि सोमोन्दै उदालगुरि पुलिस बिफाना नायबिजिरहैदों। लोगोसे सिखावखौ हमनो थाखाय बिथांमोना नाजागोन होननानै रायजोनि सिगाङाव बुंबाय। बिग ब्रेकिं निउज 24 बड'लेण्डआ नोंथांमोननो बिग ब्रेकिं निउज लाबोदों। सिखावा गावनि एल्ट' गारिखौ गालांना मोसौ खावना लांदों। एल्ट'जों मोसौखौ सोलायदों। थांनाय रबिबारनि हराव खोमसि सुजुग लाना उदालगुरि जिल्लानि सिङाव गरायबारि सनाखि गावनि गहिन बसुमतारीनि न'आव हाबना मोसौ खावना लाङो। मिथिनो हानाय बादिब्ला सिखावा गाव गाखोबोनाय गारिखौ गारनानै गालाङो। गाव गाखोनाय गारिनि नाम्बारा AS01AN7195 नाम्बारनि एल्ट' गारि। जाथायनि सोमोन्दै उदालगुरि पुलिस बिफाना नायबिजिरहैदों। लोगोसे सिखावखौ हमनो थाखाय बिथांमोना नाजागोन होननानै रायजोनि सिगाङाव बुंबाय।